हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव रायलायबाय नै दिनैहाय आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा बिदिब्ला लोगोफोर जोङो दायो जिरायनानै दङ आरो 9थासो जाबाय जे 9थासो समाव थारमाने अखा हानायखाय जोङो बारान्दायाव सानैजों बोराय बुरैनि जिरायनानै दङ ओमफ्राय दा बे जिरायनाय नामैनो जोङो दा गाइखेर फानग्रायाबो फैबाय नालाय गाइखेर होफैग्राया गाइखेरा नै दासो मोन्दों दहाय लाल साहा खेबसे नेनो हायैनि लोंखांबाय ओमफ्राय दायो नै गाइखेर साहा मोजां गोथावै लोंफिनो होननानै जोङो दा फुदुंनानै दङ दुंथ'वाखै जमानै जोङो बोराय बुरै सानैजों जिरायलायनानै दंथ'यो साहा दुंथ'वाखै नालाय दा बोथोरा अखा हालायबाय नै लोगोफोर जि जारलासो दा ओंखायनो जोङो बारान्दायाव जिरायनानै दंथ'यो न'फ्राबो बिराद लांख्रां फाख्रां जानानै दं नै लोगोफोर माने थिं सिं माबा माबि सियार सुर अखा हाजोबनाय नालाय दा बेखौ थिंखौबो नै दोनो हायाखिसै नैबावहाय दंफां दंला नांबावगौ फारसेथिं जोंहा मा होनो गुरलाबनिबो एसे प्रब्लेम जानानै दङ बेखायनो दंफांफोरखौबो लायनो हायाखै थिंखौ जेने थेने लाबोनो हाबाय नै जारलायानो जुत गैया ओरैबायदि दा बे समाव जोङो जिरायनानै दंथ'यो आरो दा साहाया जाखो ना माखो नायदो जाथ'वाखैना साहाया फुदुंनानै दोनदों ओमफ्राय फारसेथिं मैयाबो एसे बोथोरा गाज्रि नालाय जि जोम सुबाय नै बारान्दायानो माबा पर्दा होथेनाय बायदि गस्ला फेनजोंनो बुंफबजोब्बाय बारान्दाया आरो दंबावो मोनामो बिदि बासि थाबाथाय साहा जाबाय गाइखेर साहा गोदै जालायलायसिगोन बियो गोदै बारा जासिगोन लोंबाय नै लोगोफोर गोदै जाबाय एसे बुस्थुआ जबलांबायना Mama. Nó không. Hôm nay bia mà đã lôi chụp gần lấy đã lôi chụp gần bia cô phun chụp ra xin bia लोगोफोर दायो नै माइरं जावखांनानै दसे जिरायनो नांबाय आङो अखा हानानै जेने थेने हाबाय खिन्थु एसे थाबावबाय आरो आं बाल्थिं मोनसेल' माइरंखौ जावबाय फांखाजों बेयावनो अखा हाना होबाय नालाय दा दोनथ'बाय आरो आङो सिथाबबा बारा मोजां जाया नालाय दा जेखिनि जावखांबाय बा उरायहोखांबाय फांखाजों बिरहोखांबाय दा बेखिनिखौ हिनजावा दायो सालिगासिनो दङ आरो जानोनो गैथारलामोन सालिनो दा जावनाय गैलामोन नालाय दा बेखौ नै सालिगासिनो दं हिनजावा जानोथ' गैखालामोन ना औ दा फुंनिनो माने गरमजों बानानै दोनबाय थानानैनो जोबगुलायबाय आरो बे बाल्थिंना जावैयो गोजा ना बे माने फांखाजों जावबाय ओमफ्राय दा सालिनांगौ आरो माने सालिनायनि खारना जाहैबाय माबा हाग्रा बेगर माबा अन्थाइ अनला एसे थायोना ओमफ्राय माइगाब थायो दा बेखौ सालिदों आरो खायसे सोरबा सालियालासिनोबो जायो खिन्थु एसे सालियाबा मोजां मोना आरो माइगाब जायगाब सुखुनाय मोना अखा हालायबाय नै लोगोफोर दसेनो फुङाव ओरैबायदि मोजां बोथोरमोन नाथाय दा अखा गोलैलायबाय नै दा
फिसाजोआबो नै स्कुलाव थांनो ओंखारबाय ओमफ्राय दायो अखा हानायखाय दसे थाथ'होबाय जोङो टाइमाबो एसे दंबावो नालाय जाथ'वाखै दा बेखायनो फिसाजोखौबो माने स्कुलाव हगार हरथ'वासै आरो दा अखा हाबाय नालाय दा एसे खमायबा थिनहरनोसै आरो दा नै अखा हागासिनो अखा हालायबाय लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जाय बिथांमोना नायदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानथारै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबा एसे गोजोननाय मोनगौमोन आरो दा बिदिब्ला लोगोफोर आं फिसाजोखौ स्कुलाव दोनहैनोसै स्कुलाबो गोजान नङा खाथियावनो दा दोनहैनांगौ गोनांथि गैयामोनब्लाबो दा अखा हाबाय थादों नालाय गादलिन गुदलिन लामाया ससे दा बेखायनो न' खाथियावनोबाबो आङो ससे दोनना फैनोसै आरो नङाबा गादलिन बायगोन लामाफ्राव अखा हाबाय नालाय दा एसे खमायनानै दं नै दा एसे गोसा गोलैबोफिनगौ दा बिदिब्ला होमबालाय बाय बाय नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर